खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 4 जुलाइ शुक्रबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं रबिन बसुमतारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। साननाय बायदि खामानिफोरखौ मावफुंनो हागोन, गोसोखौ रेजें आरो शान्ति मोनगोन। वृष राशि। देहायाव हरखाबै बेराम आजार जाखांनो हागौ, लोरबांथिनि जाउनाव गोग्लैसोनानै थानो गोनां जागोन। मिथुन राशि। लोगोथिनि गेजेराव सुथुर सानलायनाय सोमजिगोन, सोमोन्दो गावस्रालायनो हागौ, गाज्रि सान। कर्कट राशि। फिसा बाथ्राखौ लानानैनो नखराव दावराव दावसि फैगोन, नखराव गोजोन गैयै थासारि सोमजिगोन। सिंह राशि। गोनांथार खामानि मावनो लानायाव आंगोनि मदद मोनगोन, गोसोआव थुलुंगाखांनाय फैगोन। कन्या राशि। थांखांनाय जाथायफोरखौ गोसोखांफ्लांबाय थागोन, गोसोआव गिनायजोंनो उसुखुथु मोनबाय थागोन। तुला राशि। नोंथाङा समाजनि गेदेर हाबा मावनो हागोन, समाजाव बयजोंबो मान होजागोन, मोजां सान। वृश्चिक राशि। नोंथांनि मावनांगौ बिबाना बांनायनिफ्राय बांलांगोन, दसे समबो जिरायथेरनो मोननाय नङा, मुखुब सान। धनु राशि। गोसोनि साननाया मोगथां महर मोनगोन, रंजा बाजायैनो सानखौ बारहोहरनो हागोन। मकर राशि। गोबावनिफ्रायनो आसा खालामनानै थानाय सिमाङा जाफुंगोन, नखर जौगानायाव गाहाय बिफाव लानो हागोन। कुम्भ राशि। नोंथाङा समाजनि बेरेखा हाबा मावफ्लांनो हागौ, साजा मोननो गोसोआव गिनाय मोनबाय थागोन। आरो मीन राशि। लामा हान्थिनायाव नोंथाङा हरखाब खैफोदजों मोगा मोगि जानो हागौ, सांग्राङै सोलियोब्ला गाहाम। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां। बर'नि आंगोथार गोथाव ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बर'नि आंगोथार ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बे गोदानै खुलिनाय लाइजौ हटेलाव हाबफैनो हागोन। जाखांफुहांनाय लाइमोन फालांगिरि गपेश बसुमतारिया अदालगुरिनि टंलायाव बेखेवदों बर'नि आंगोथार ओंख्रि मोनग्रा गंसे हटेल। अदालगुरि जिल्ला टंलानि मिउनिसिपाल बर्ड मावख'नि साखाथियाव गोदानै बर'नि गोग्गो जानाय आदारनि गंसे लाइजौ मुंनि हटेल बेखेवदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फालांगिरि नोगोर टंलायाव गोदानै खुलिनाय बे लाइजौ हटेलाव बर'नि दोरोङारि जाग्रा आदारजों लोगोसे गोबां जाग्रा आदारफोरबो मोननो हागोन। गोदानै बेखेवजानाय बे लाइजौ हटेलाव अमा बेदर, बोरमा, लकेल ना, साम', नारजि, अनला खारै, थास', मैथा आरो नाफाम आरो गोबां आइटेमफोरखौ मोननो हागोन। बेनिखायनो नोंथाङाबो अदालगुरि जिल्ला टंला लामाजों थांलाय फैलाय खालामोब्ला बे गोदानै खुलिजानाय लाइजौ हटेलाव हाबनानै बर'नि दोरोङारि गोथाव जाग्रा आदारफोरखौ जालांनो हागोन। आरो नोंथाङा नैबे 9101758967 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनानै आबुङै मिथिना लानो हागोन।